भारत माता की जय बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बोतल जाकरी खानेर मसन खाबाय खुबाय लामसगो बोतल जाकरी खानेर मसन खाबाय खुबाय लामसगो बोतल जाकरी खानेर मसन खाबाय खुबाय लामसगो जाकरी खानेर मसन खाबाय खुबाय लामसगो बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद बीजेपी जिंदाबाद BJP Nurke bo parti ningge ya kari phaja haike nangagi tamo parti khlai tongmani hambai normo media takno sengagi emni to thamja ni tongmani no sing kini thamja ni budika sing kuno maya tabu bo sing kuno paju sorungi thanga kuno sini manthai tipra sorungi tiba sing noknu khung bori baro sing cholna bagai sing guruni bagai sing chuya hani sing boro bai thanjang ka haibano jini sing hamjagai sini bubagra sini sar sing bini bising tie sing hamjagai bona hamjagai sing tin pega joro engai sing phaika tiba mothai ya kare tani ni logi wo khoro busuk nang tini tui phaja sing tu den ore 5 family dongo afro buta busuk tini BJP ni bana ro phai nangka haike bo parti ya kari BJP ni bana ro phai nangka sakya tipra mothana bana belaka hambai जों दिनै बेलायके खादुम खाजानाय बिसिंग जों दिनै 7 तारिख हायाखबा दिनै एप्रिलनि 10 तारिखआव जों प्रचार सेसोंनाय यागुलनो जों बाय गोबांबा दिन दं मै बरक सिनि ताखुक सं जों बाय जुगाजुग नामानि जों जरारि मेनि बागै जों दिनै माहाय खलायनो अ दिनै गुबुननि पार्टी अफिसआव जों दुर केम्पिं खायनि सका अ जागा जों जतन फाइमाल लेखा अ जागा फाइमाल लाइमानि बिसिङाव जों साइमान कर आनि दा राकेश नि नेतृत्वे ताइ आनि काका चन्द्राम ताइ आनि दा बुबु रंजन ताइ फुल कुमार नि नेतृत्वे अ जागाव जों तिब्रा मथानि साइड परिवारनि 18 भोटार जों बाय सिनि बीजेपी पार्टीनो जे सामबुतामा हामजागै बरक दिनै अ जागाव सामिलिं फाइका जों बरनो खाबाय खुबाय जों जतन তাই চিনি ভারতীয় জনতা পার্টির পক্ষ থেকে তাই নিজেনি ব্যক্তিগতनि পক্ষ থেকে आं गनो लामसगैनो हाका जों अमायकेनो सामु खायलायनाय जों बुसखांगो एडिसिअ चिनि बीजेपी हाबां गासु थाके जे कोनो समयो जों बरनो गोताल गोसाम खुलायाव जों जतनो एकत्रभावे सामु खायनानै जों बरक बाव सालायका ताइ चिनि आदर्श नीति बाननो तैने बरक सामु खायनानै बरक वानसगि खायलायका हामबाय